थांखांनाय दिनाव जों बिपिएफआनोमोन नाथाय 17 जन MCLA देरहासेयावबो जोङो सार हाग्रामा महिलारिया सरकार दानो हायैलाय जों बुजिबाय जे जों सानबाय जे जों माबा मोनसे उफाय जानांगौबा जों सरकारजों थाफानानै खामानि मावाबा जों जेबो जोंनि साननायाखौ सुबिदा जों खालामनो हानाय नङा साननायाखौ साक्सेस जानो हानाय नङा होननानै थांखांनाय दिनफ्राव जों बिपिएफखौ नागारनानै सरकारजों UPPLआव जोङो जगदान जादोंमोन। जगदान जाखांनायनि उनाव जोङो फैबाय नाथाय बिसोरो UPPLआ जइन लानोल' गोरों नाथाय गावसिनि मानसि होनानैल' UPPLआ सेहेराखौ देखायनो हायो नाथाय जों बिपिएफनि थांनाय मानसिफोरखौ बिसोरो गाहाय लेभेलनि मानसिफ्रा जोंखौ फाथा होआ बेखायनो जों बुजिबाय थाबाय फैबाय थानाय समाव जोङो सार बिपिएफ एबा हाग्रामा महिलारि नङाबा जोंनि साननाय हनाय जेबो जों गासैखौबो साननायफोरखौ जों जाफुंहोनो हानाय नङा होननाय साननानैनो फैबाय थानाय समाव जों बिपिएफआवनो जों जइन जाफिनबाय। आङो 13 नं समस्तिनि ट्राइबेल खथानि जों सार सावरायग्रा एबा सायखंजोंनो थाफानानै खामानि मावदोंमोन। टप लिस्ट खामानियाव जों बिथांजोंनो मावफादोंमोन। दायो जों बुजिनो हाबाय साननो हाबाय 13 नं समस्तिया ओरैनो बिपिएफआनो उइनार जाखानायखा ओरैब्लाबो जोंनि बिपिएफआ मालाबाबो गावाखै UPPLनि भटारफ्रासो गावजोबनायलाय जों बेयाव साननो हाबाय नुनो हाबाय मोनथिनो हाबाय जों बिथांजों थाफानानै जोंहा जेबो जानाय नंला फैबाय थानाय समाव बिपिएफआनो सरकार दागोनखाय हाग्रामा महिलारियानो जोंनि सरकार दागोनखाय जों रुजु रुमु जों सानै हयै जिउयै माहामै मोदोमै जों बिपिएफखौनो हाग्रामा महिलारियाखौ जों सापर्ट होनो होननानै जों दिनै बिपिएफआव जइन जाफिनबाय। जोङो 31 नं सिडली बियाबमाव आरो 13 नं समस्तियाव बिपिएफनिया जोंहा गार्जेन गैया होननानै UPPLनिया बानसावो नाथाय जोंनि आदा सुद' सार दं आरो जोंनिया जिसुआ सुमफ्रामारि दं आरो जोंनिया सार सुकुर सिं मोसाहारि दङ बिसोरनो जोंनि 13 नं समस्तिनि 31 नं सिडली बियाबनि बिसोरनो जोंनि बिफाखा एबा जोंनि नेतागिरि होमब्ला जोंहा मानि आंखाल जादों नेतानि जोंहा जेबो नेतानि जेबो आंखाल गैया जोंनि सारमोनानो जोंखौ ओरैनो नांगौखिनियाव सहाय होबोनानै दङ नांगौखिनियाव जोंखौ मदद होबोगासिनो दङ जोंहा जेबो गिनांगौ गैया 13 नं समस्तियाव ओरैनो बिपिएफआ 100% सरकाराव फैफिनगोन। मैं आज UPPL दलर VGTC मेम्बार आছিলোঁ मेम्बार हिसापे থাকি আজি मैं इमान दिन लैके आमी चालू आमार UPPL दलर गार्जियन ভাল নহয় गार्जियन माने कोनो क्षमतात आহি माने आमालोकर फाले কোনো মানে পাব্লিকৰ কোনো যিখিনি কৰিব লাগে সেইখিনি আমাক আজিলৈকে কৰা নাই আৰু মেম্বাৰ হিচাপে আমাক আজিলৈকে দেখিবা পাৰা কোনো গাৰ্জিয়ান হোৱা নাই কিন্তু এই কাৰণে আমি আজি 5 বছৰ চাই এতিয়া কি কৰিলোঁ আমি যদি UPPLত থাকে তেনেহ'লে আমাৰ মানুহবিলাক বা আমি কি দুখ দশা হ'ব আমাৰ বিপিএফ যেনেকৈ চাইছিল এনেকৈ UPPL চাৰে চাব নোৱাৰে UPPL চৰকাৰে চাব নোৱাৰে তাৰ কাৰণে আমি UPPL এৰি আজি মই বিপিএফত আজি যোগদান কৰিলোঁ। मैं आज खूब ভাল पाई বিপিএফত আজি मैं आज যোগদান करी मैं आज सन्तुष्ट पालू आजिकार मते मोर माने मोर एखिनि कामना বিপিএফ दले जो सुंदर भावे आमाक चले लब पारे और राइजक सक सुविधा मतन देखिब पारार कारणे मैं आज राइजक लई आज বিপিএফ दल जयनिंग हलो। आपनालोकर समष्टित साइखं बसुमतारी आछे बर्तमान इया आपनालोকক सोआ नाइ नेকি आमाक एको सोआ नाइ साइखं बसुमतारी तात आमी গৈছোঁ মানে কয়বাৰ গৈছিলোঁ 3 বাৰ 4 বাৰ 5 বাৰ গৈছিলোঁ কিন্তু আমাক সিহঁতে এক্সপেক্ট নকৰাৰ কাৰণে আজি কি কৰিম তেনেহ'লে আমি আজি যদি UPPLত থাকি যদি আমাৰ যদি একো কাম নহয় আৰু আমি আজি ইমান পদবীধাৰী থাকি মানে পদবীৰ কোনো মূল্য নাথাকে তাত আমি থাকি কি কৰিম তাৰ কাৰণে আমি এতিয়া কি কৰিলোঁ আৰু পদবী আমাক নালাগে আমি নতুন চৰকাৰৰ লগত মানে বিপিএফ চৰকাৰৰ লগত আমি জয়নিং হয় তাৰ লগতে আমি সুন্দৰভাৱে যদি আমি চলে ল'ব পাৰোঁ তাৰ কাৰণে মই বিপিএফ চৰকাৰত যিমান আছে মানে আমাৰ মুৰব্বীসকলক মই অনুৰোধ নতুনভাৱে অনুৰোধ কৰিছোঁ আমাৰ ৰাইজ বা আমালোকক ভালভাৱে দেখি শুনি যে আমাক ল'ব পাৰে তাৰ কাৰণে মই মোৰ অন্তৰৰ পৰা মই ধন্যবাদ দি মই এইখিনি কৈ বক্তব্য সামৰণি মাৰিলোঁ।